আলহী ইয়াত আহি পাইছে শ্ৰীযুত জনাৰ্দন দেৱগোস্বামী সত্ৰাধিকাৰ শ্ৰী উত্তৰ কমলাবাৰী সত্ৰ মাজুলী মই এই সময়ত ছাৰক এখন্তেক থিয় দি ৰাইজৰ আগত চিনাকি দিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ মাজত আছে শ্ৰী প্ৰাণজিৎ শইকীয়া সমাজসেৱক গুৱাহাটী আমাৰ মাজত আছে ৰাজীৱ বৰুৱা ডাইৰেক্টৰ ডাইচ ইণ্ডিয়া দিল্লী শ্ৰী নিৰঞ্জন বড়ো সত্ৰাধিকাৰ সন্মানীয় অতিথিসকলক মই এই সময়ত ইয়াত উপস্থিত হোৱাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ আমি পিছৰ কাৰ্যসূচী আমাৰ जोंनि इयुनखौ महर दानाय बर'नि समाजारि जौगानाया मुंदांखा बर' सुबुंफोरनि बिफाव आरो इयुन जोलैनि थाखाय बिथांमोननि लामा दिन्थिनाय जों बे हाबाफारिखौ जोङो जुरिनो सानबाय ইয়াৰ আগতে মই আমাৰ উপস্থিত জনাৰ্দন দেৱগোস্বামী ছাৰক 2 মিনিট নিজৰ মনৰ কথা খবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ जय गुरु शंकर सर्वगुणाकर जाकर नहीं अनुपम तुहारी चरणे रेणुशत कोटि बार करो प्रणाम करो जय जयते मंचत उपविष्ट थका बड़ो साहित्य सभार सभापति डांगरिया के प्रमुख्य करी सकलोके एड्रेस कर विचाराय सकलोলৈ मोर सश्रद्ध और मंचत उपविष्ट थका ज्येष्ठ सकलोলৈ मोर सश्रद्ध श्रद्धा निवेदन करिछु और मोर सन्मुखत उपविष्ट थका समग्र बड़ो साहित्य सभार प्रति थका श्रद्धाशील व्यक्ति प्रतिजन व्यक्तिলৈ मोर आंतरिक श्रद्धा निवेदन करिछु और अभ्यर्थना कमिटिर सभापति विश्वजित दयमारी डांगरियार के प्रमुख्य करी अभ्यर्थना समितिर समस्त विषयबबीयाলৈ मोर सश्रद्ध श्रद्धा निवेदन करिछु আজি मैं মাজুলীৰ পৰা আহি ইয়াত উপস্থিত হৈ নিজকে ধন্য মানিছো এক বাৰ্তা যাতে আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী সমূহৰ একত্ৰিত হৈ যাতে আমি আগুৱাই যাব পাৰো আমাৰ ভাষা সংস্কৃতি যাতে আমি সুৰক্ষিত ৰাখিব পাৰো তাৰ কাৰণে আমি সকলোৱে যাতে হাতে হাত ধৰি আমি আগুৱাব পাৰো কাৰণ অসমৰ সমাজ জীৱন এনেকুৱা যে বিভিন্ন যদি আমি চিন্তা কৰো অসমৰ প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীক যদি এপাহকৈ ফুল বুলি ভাবো সেই ফুলৰ মালাধাৰ গাঁঠি লৈ যাতে আমি এক সমন্বয়েৰে সূতাডালেৰে যাতে প্ৰতিপা মালা ফুল আমি একত্ৰিত কৰি আগুৱাই লৈ যাব পাৰো তাৰে আশা ৰাখো আৰু মই দীঘলীয়া কৰিব বিচৰা নাই কেৱল মোৰ মনৰ আশা লৈ আহিছিলো যে আমি এই বড়ো সাহিত্য সভাত অন্তত ইয়াৰ ব্যৱস্থা বা ইয়াৰ যি কৰণীয় কিছু গ্ৰন্থ যাতে আমি চিন্তা চৰ্চাৰ আশা কৰিব পাৰো তাৰে আশালৈ আপোনালোকলৈ আহিছিলো আৰু মই কেৱল পুনৰ গুৰুজনৰ চৰণত প্ৰাৰ্থনা জনাম যাতে বড়ো সাহিত্য সভাৰ সদায় জয় জয় হৈ থাকক তাৰ বাবে মই পুনৰ সভাপতিকে প্ৰমুখ্য কৰি সমস্ত বিষয়ববীয়ালৈ পুনৰ ধন্যবাদ জনাই মোৰ আনুষ্ঠানিক বক্তব্য সামৰিছো কৃষ্ণ বহু বহু ধন্যবাদ আমি সময় অভাৱৰ কাৰণে তেখেতক দীঘলীয়া সময় দিব নোৱাৰিলো তাৰ কাৰণে আমি ক্ষমা বিচাৰিছো এই সময়ত আমি बे समाव जोङो जोंनि उननि हाबाफारि बेखौ जोङो लांनो सानबाय बे समाव दोंसे मेथाइ खननो थाखाय आं खावलायदों बे समाव जोंनि मानिजाथाव गेदेमा आलासि लोगोसे
2024 मायथाइयाव APSC उथ्रिसारनो हानाय गासै बर' फिसाफोरखौ जोङो मान बावगोन जोंनि हाबाफारि बायदियै जोङो आवगायलांगोन बे समावहाय मेथाइ खननो आं खावलायदों एसे थाब खालाम Hello. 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 गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय आंनि मुङा सानसुला बर' आङो पानेरिनि साइरियाव जिरायनो हानाय मानगोनां आलासि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय आं दायो दोंसे मेथाइ खननो सानदों मेथाइ खननायाव गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिफ्राय निमाहा बिबाय Zulani, Serdan Sugun, Yoswandi Murani, Ali Waitulaya Vada, Harina Nijutu, by Hari Getima, Hadina Shona, Nihankuzan, Nunkubini, Nula. Muga Getanitene Sonani Hankutini La Muga Getanitene Olonga Janani Jindaitade Ini Muga Omoritade Olonga Janani Jindaitade Ini Muga Omoritade
जोबोद जोबोद साबायखर थाबाय बे समाव जोंनि उननि हाबाफारि जोंनि इयुनखौ महर दानाय बर'नि समाजारि जौगानायाव मुंदांखा बर' सुबुंफोरनि बिफाव आरो इयुन जोलैनि थाखाय बिथांमोननि लामा दिन्थिनाय बे जोंनि सावराय मेल आरो बे आयदाखौ दैदेनगोन मासिगिरि लानानै मुस्रि हेमन्त नार्जारी सार आजिरा मोननाय IAS आं बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों दसे सम गसंनानै जाहाथे बिथाङा जोंनि गेजेराव सिनायथिखौ होयो सार आरो बिथांखौ जों बे समाव गांसे आर'नाइजों बरायदों हेमन्त नार्जारी सार जोंनि दिनैनि बे आयदाखौ बेखेवनानै होगोन मुस्रि रन्जयशेखर मुसाहारि सार बारग' रायजो बेंगिरि मेघालय आं बिथांखौ बे समाव दसे सम गसंनानै रायजोनि सिगाङाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों सार मुस्रि रन्जयशेखर मुसाहारि सार बे समाव जोंनि गेजेराव दंबावो मुस्रि पिनुएल बसुमतारी फर्मार IAAS प्रेसिडेन्ट बड' डायस्प'रा फराम सारखौबो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायदों आरो बिथांखौबो बानजि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि गेजेराव दङ मुस्रि बिद्यासागर नार्जारी सार फर्मार डाइरेक्टर PIB सारा उनाव जिरायदों बिथांखौबो बे समाव आङो खावलायदों बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय
जोंनि गेजेराव दङ चित्तरन्जन भब्रा फर्मार IFS सारखौ आङो बे समाव खावलायदों बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बे समाव बानजाय आफादा बरायगोन। जोंनि गेजेराव दङ श्री अजागोरान बसुमतारी APS SP बजालि सार बिथांखौबो दसे सम गसंनानै सिनायथि होनो खावलायदों आरो बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय बे समाव बरायदों। जोंनि गेजेराव दङ मिस्टार रन्जन K बरुवा एडभाइजार स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेन्योरशिप डिपार्टमेन्ट BTR। गासैबो आलासि बिदामनिसिम साबायखर थाबाय। थेंक इउ भेरि माच फर कभारटिं आस। बे समावहाय जोंनि मानिजाथाव गेदेमा मुश्री रन्जशेखर मुसाहारि बारग' रायजो बेंग्रे मेघालय बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। सार। खुलुमबाय बयखौबो मन्चआव जनाय नेहाथारिफोर रायजोफोर एसे उन जाबाय जोङो प्रग्रामाव जोंनि प्रग्रामा 12:30 जानांगौमोन खम उनाव जाबाय मस्त गोग्लैबाय नोंसोर दासिमबो नेगासिनो दङ बियो माने हयथ' खालि बर'नि स्वभाबनि थाखाय नोंसोर दङ दस्रा जाति मोनब्ला गोजानावनो हयथ' थांसिगौमोन नोंसोर किन्तु बर'आ ओरैबायदि मोनसे जाति जे गावनि समाजखौ लाखिनो थाखाय असम्भब खस्थ' सह्य खालामनो हागौ बर'फ्रा खस्थ'खौ जों जेबो साना समाजनि थाखाय जोंनि खस्थ' जेबो नङा जोंनि जिबनखौबो गारो जोङो अनेक उदाहरन दङ बे गावबा गाव जिबनखौ गारनाया बर'फोर सेंग्रा सिख्लाफ्रा दा बे स्वभाबानो दिनै नुबाय आङो बहाय नोंसोर दाबो दङ बहाय जनानै बेसेबा गोबाव जबाय नोंसोर बहाय दङ दाबो जे बर' साहित्य सभाया बर' जातिनि मोनसे लामा देखायग्रा अर्गानाइजेसन बियो अनेक बोसोर जाबाय बर' साहित्य सभा दिनै जोंनि गेजेराव बेनि थाखायनो जोङो मोनसे सुबिदा मोनो जोंनि भाषाखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो थाखाय दा जोंनि भाषाया माने दाबो इसेबां उन्नति जायाखै जेसेबां जों नागिरो उन्नति जानो थाखाय कनस्टिटिउसनाव शिक्षित जाब्लाबो जे ओरै नङा जे भाषा मोनसे इमप्रुभ भाषा बियो जोङो जाबाय कनस्टिटिउसनालि मोनसे भाषा बर'आ किन्तु दाबो जोंहा अनेक दङ इमप्रुभ जानांगौआ जे जोंनिफोर जा राइटार्स दङ साहित्यिकफोर दङ बर' साहित्य सभानि जे दैदेनगिरिफोर दङ बिसोरो जोंखौ मोजाङै जों गाइड खालामनानै लाङो दा बे भाषाजों मोजाङै सोलोंनो मोनैनि थाखाय जोङो अनेकानो बर'नि शुद्ध रायज्लायनो हाला जोङो आंबो हाला हयथ' आङो स्कुलाव फरायनाय समाव दा जेसेबां रोंगौ बर'खौ बेनिफ्राय साबसिन रोङोमोन आङो किन्तु दा बाहेरायाव खामानि मावै मावै दस्रा गिदिर गिदिर इंलिश लेखा फरायै माने बर'फोरनिखौ लासैनो माने आंहा अभ्यास गैया जालांबाय दा बर'खौ जुदि जों उन्दैनिफ्रायनो सोलोङो उन्नत हिसाबै उन्नत भाषा हिसाबै जुदि सोलोङोब्ला बेयो माने बेखौ बावनो हानाय नङा रावबो दानि छात्र छात्रीफ्रा जे बर'नि फरायदों
बियो माने बिसोरनि गोसोआव थासिगोन भाषाजों माबोरै बिसोर रायलायनांगौ मोजाङै जोंनिफ्राय साबसिन रायलायनो हानाय प्रत्येक जातियानो गावबा गाव भाषाखौ नागिरो जेन गावबा गाव भाषाजों जों सोलोंनो हायो लिरनो हायो दुनियाखौ माबोरै नुदों जोङो बेखौ जों प्रकाश खालामनो हायो बेबायदि जों बयबो नागिरो खिन्थु ओरैबायदि जानो नाङा जे जों खालि बर'खौल' सोलोंगोन दस्रा भाषाखौ जों सोलोङा बेयो मोनसे जोंनि थाखाय अनिष्टकारि भाब बियो भाषाखौ जेसेबां हागौ जिखुनु भाषाखौनो सोलोंनो सुबिदा मोनोबा सोलों ओरैबायदि नङा जे आं बे भाषाखौ सोलोङा बेखौ सोलोङा आङो बे जोंनि थाखायनो अनिष्टकार बियो एक समाव जों जेलानाखि मुभमेन्ट खालामो बर' रायजोनि थाखाय बे समाव मोनसे भाब जोंहा फैदों जे जों असमियाखौ फराया होननानै आंनि गोसोआव आं दाबो बुङो जे बियो शुद्ध कारेक्ट डिसिसन नङा बियो जों जे असमियाखौबा फरायाबा बेंगलिखौ फरायाबा हिन्दीखौ फराया बे मोनसे नङा बियो जों बयनिबो गेजेराव रायजो जानानै दङ जोङो बर'फ्रा जा असमियाखौ रोङाब्ला उसुबिदाया जोंनिसिन जों जुदि बेंगलिखौ रोङाब्ला उसुबिदाया जोंनिसिन बिसोरनि थाखाय उसुबिदा नङा जोंनिसिन दा जोंनि कयेकटा सेंग्रा सिख्लाफोर जे BA MA पास खालामबाय साख्रि नागिरबाय जे आसामाव ओरैबायदि कयेकटा साख्रि दङ जे बिसोर सोनानै होबाय असमियाखौ रोंनांगौ असमियानि साबजेक्ट नांगौ आंनि सासे बाहागि सिख्ला दङ दिनै मोनसे परिखा होनो थाखाय बियो असमियाखौ रोङैखाय लास्ट 1 बोसोर असमियानि टिउसन लायो बियो सासे सिख्लाखौ एनगेज खालामनानै असमिया सोलोंगासिनो दङ खारन बियो असमियाव पास जायाब्ला बे दरखास्तखौनो बे परिखाखौ लिरनो हाया बियो बेबायदिनो मुस्किलाव दं जोङो बे भाषाखौ सोलों बर' भाषा 1 नम्बर हिसाबै जों सोलोंगोन जोंनि मातृभाषा हिसाबै बे खिन्थु दस्रा भाषाजोंबो जोङो सोलोंनांगोन जे बर' भाषाया दिनैनिल' नङा 4,000-5,000 बोसोरनि सिगां बर'फ्रा सानजानिफ्राय साहानिफ्राय जों हाबनानै फैदों बे रायजोआव तिब्बेत चाइना म्यानमार बार्मा जेखौ होनोमोन जोङो बिसोरनिफ्राय जों हाबनानै फैदों सानजानिफ्राय हाबदों जोङो सोनाबनिफ्राय साहानिफ्राय हाबना फैदों जोङो मस्त गिदिर जाति बर'नि जातिया जेरावबो दंमोन एखेबारे इस्टार्न बिहारनिफ्राय आरम्भ खालामनानै दिबां भेलु दा अरुणाचलाव दं बे गासिबो बर'मोन बे बर'खौ अनेक माबा आइडेन्टिटि हिसाबै जों परिचय जायो किन्तु देरसिन आइडेन्टिटिया जादों जोंना मेक्स बड' डिमासा सनवाल बेफोर आसल बर'नि आइडेन्टिटि दा बे बर'फोरखौ सिगाङाव आर्यफ्रा जोंखौ बुङोमोन म्लेच्छ होननानै म्लेच्छ गावसोर बायदि नङा जोङो गावसोर आर्य जाहैबाय जों अनार्य जाहैबाय म्लेच्छ जाति होनना बुङोमोन म्लेच्छ माने गावसोर बायदि साब सिखुनै थाया जोङो लेथ्रा थाग्रा लेथ्रा जाग्रा बेबायदिनो होननानै जोंखौ आर्यफ्रा जोंखौ म्लेच्छ होनना बुङोमोन बे मेथ नोंसोर नुयोब्ला दा मेथ अनेक उपाधि दं मेथ इंलिसाव खायफा मेथ होनना बुङो बेखौ मेथ्सआ जादों म्लेच्छनिफ्राय ओंखारनाय म्लेच्छ शब्दआ लासै लासै फैनानै मेथ्स जाबोदों नेपालाव दा मोनसे दै दङ मेचे दै बे मेचे दै खाथिनि भेलियाव दाबो 40,000 50,000 बर' राव रायलायग्रा मानसि दं दाबो नेपालाव आं जेला शिलंआव दंमोन गभर्नर हिसाबै बेनि सासे एमपिआ आंजों फैनानै 1 सप्ताह थाफैदों शिलंआव राजभवनाव बर' रायलायदों जोङो दा
दाबो बर' रायज्लायग्रा दङ नेपालाव बर'फोर बिसोरखौ मेच होनना बुङो बिसोरखौ दा जोंहा मेचआ जेरावबो दङ बे समाव मेचआ माने असम्भब मोनसे गिदिर हारिमोन बे समाव नोंसोर आसामनि बुरन्जिखौ फरायबाय नाराकासुर माइरां मुसुर बिसोर गासिबो जोंनि म्लेच्छ जातिनि मानसिमोन 1500 बोसोर बारा जों सासन खालामदों बे जोंनि राज्योखौ एखेबारे सिलिगुरि तिस्तानि दैनिफ्राय आरम्भ खालामनानै दिबां दैसिम माबोरै बेखौ मिथियो जोङो नै जे जोंनि शब्द दं दै या दि टि जों बुङो दिबां दैबां दिब्रु डिमापुर जेसेबां दै दंमोन गिदिर गिदिर दै बे गासैबो दि आरो टिजों फाग्ला दैया नै खाथियाव दै दं मोनसे फाग्ला दैया बियो बे दैया फाग्ला दैया मा बियो बर' शब्द बियो दैया माने ओरैबायदि बोहैयो बियो फाग्ला जेरैबायदि ओरै बोहैलांनानै नस्थ' खालामो ओंखायनो बर'फ्रा होनदों फाग्ला दैया फाग्ला बियो फाग्ला दैया जाहैबाय काल दैया खाथियावनो दं काल दैया बे काल सृष्टि खालामो बियो बर'नि ओंखायनो बेखौ काल दैया होनना बुङो ओमफ्राय एखेबारे थांदो नोङो बेंगलथिङै मोनसे दै दंमोन दिच्छु दै गुसु बेखौ दा दस्रा जाति मानसिफ्रा मा खालामखो जलढाका मोनसे नाम दोनबाय गोदान नाम दोनबाय गोमालांसै बियो थिग बिदिनो तिस्ताया बर'नि नाम बियो तिस्ता बे तिस्ता बियो दा बेखौ बिसोर दोननो नागिरदों त्रिस्रता संस्कृत वार्ड लाबोबाय बिदिनो अनेक नाम केवल दैनिल' नङा जायगानि नामखौबो सोलायबाय दा बर' जातिया बेनि थाखायनो हयथ' एफाबां माने प्रभाब गैया जाबाय बे नामखौ सोलायब्ला आपत्ति खालामनांगौ जोंनि न' खाथियाव आंनि गसाइगाव उदलागुरिनि खाथियाव मोनसे रेलवे स्टेशन दं बे रेलवे स्टेशननि नामा गोदो गयबारिमोन गयबारिया बर'नि नाम किन्तु दा मा खालामखो बेखौ गुवाबारि होननानै दोनबाय खान्थालगुरि सासे दंमोन मोनसे गामि बेखौ मा खालामो दा कातलगुरि होननानै दोनबाय लामायावनो साइनबर्ड नायोब्ला नुगोन कतालगुरि बे खान्थालगुरिया थानाय नंलिया गतिके बेखौ जोङो आपत्ति खालामनांगोन साहित्य सभानि मानसिया बर' समाजनि मानसिफ्रा आपत्ति खालामनांगोन मानो बे नामखौ सोलायखो बेयो खान्थालगुरि कातलगुरि नङा बियो बे गय बारि गुवाबारि नङा बियो दा गुवाबारि दोनबाय दा बर'फ्रा सानो एक्चुअली गुवाहाटीनि नामा बर'नि वार्डनिफ्राय फैनाय मिथिगौ माबोरै फैदों गुवाहाटीनि नामा गुवाहाटीथ' मिनिं अर्थआनो जाया गुवा मिन्स मा होनो बेखौ गय हाथी माने मैदेर गयजों मैदेरजों खुनुदिन गुवाहाटीयाव थायामोन बेबायदि किन्तु बर'फ्रा सानो जोङो बे नामा गुवाहाटीया जाबाय गय हाथाइनिफ्राय जादों गय हाथाइ मस्त गय मोनोमोन गुवाहाटीयाव गोदो गयखौ फाननो मोनसे हाथायाव लाबोयोमोन बे गुवा हाथाइनिफ्राय गय हाथाइ जाहैबाय बेयो गय हाथाइनिफ्राय गुवाहाटी जाहैबाय गय हाथाइ गुवाहाटी जाहैबाय दा बर'फ्रा बेखौसो सानो जाबाय गय हाथाइमोन गुवाहाटीनि नामा आरो बे आसामनि नामा बोरै फैया आसामना नामा बेबो बर'निफ्राय उत्पत्ति जानाय बे जेला आहमफ्रा फैयो 13th सेन्चुरियाव बिसोरो बयनिफ्राय फैया आहमफ्रालाय बे समाव थाइलेण्ड आपार बार्माखौ सियाम होनना बुङोमोन सियामलेण्ड दा बर'फ्रा बिसोरखौ मा बुङोमोन आसाम जे सियामनिफ्राय फैनाय मानसिफोर बिसोर आसियामनिफ्राय बेनिफ्राय सियाम जानानै आसाम जाबोबाय ओमफ्राय आहमा जे सियामखौ राजत्व खालायनाय मानसिफोर बिसोरखौ जों आहम नंबाय गतिके आहम आरो आसामाबो बर' भाषानिफ्राय उत्पत्ति जानाय ओरैबायदि गिदिर मोनसे जाति दङ जोङो
बे नामखौ रावबो खोमानो हाला जे आं दिबां भेलि बुंदों बे दिबां भेलिया दा मोननै डिस्ट्रिक्ट अरुणाचल प्रदेशआव आपार दिबां भेलि लवार दिबां भेलि जेरावनाखि दैया मस्त गोबां बोहैनाय दैबां आरो बे सुतियाफोरनि जे रायजो राजधानि दंमोन गोदो सदिया मानो सदिया नाम जादों जे ब्रह्मपुत्रआ बोहैनाया बेनिफ्राय बोहैदों मस्त खर बोहैयो बिसोर स' दै बोहैबोयो बेनिफ्राय बिदिनो सदिया नाम जादों बे गासिबो बर' भाषा बर'नि बियो मोनसे इंराजिनि आं लेखा लिरदों बर'नि आसामनि बुरन्जियाव बेखौ नोंसोर फरायनो हायोब्ला फराय नोंसोर जे आसामनि बुरन्जियाव बर'फोरनि अबदाना मा बेखौ मिथिजोबगोन इंलिसनि हिस्ट्रि अफ आसाम होननानै मोनसे लेखा लिरबाय आङो नै 6-7 मास जाबाय दा बाजाराव दङ बेवहाय फरायनानै नुगोनसो जे बर' जातिया मबाय दंमोन जे बर' जातिया फिसा जाति नङा आरो अनेक जातिफ्रा माने भाषाखौ गोमानानै लाबाय बिसोर भाषाखौ रायज्लायनो रोंला खिन्थु बर'फ्रा माने दाबो जोंहा एकदम गोसार जाबाय जों जेरावबो दिबां भेलिनिफ्राय सिलिगुरि तिस्ता ओमफ्राय इस्टार्न बिहाराव जों थांजोब्बाय गासिबो बहाय नायदो नोंसोर बर'फोर दंजोबो दाबो जोंनि मानसिफ्रा बर'नि रायलायो बांलादेशआव बर' दं आं जेला मेघालयआव राज्यपालमोन सेरापुन्जियाव आं जेला बेरायहैयो बांलादेशनि बर'फ्रा आंखौ लोगो मोनफैदों बर'नि रायलायथारो एखेबारेनो बर'नि जा बिसोरनि अबस्था मस्थ' गाज्रि हा हु गैला फिसा बांलादेशआवबो गैया ओजों खायसे भारताव फैबाय खासियाफोरनि हाखौ आदि खालामनानै बिसोर रायजो जायो दा बेबायदिनो अबस्थायाव दं बर'फ्रा दा बर'फ्रा साबसिन अबस्थायाव दं होननानै बुङोब्ला जोंनि नै बिटिसि एरियायावनो साबसिन जानानै दङ जोंनि राइट जेसेबां दङ बेखौ जों नागिरो बेखौनो बिटिसि एरियाखौ मोजाङै सासन खालामनो मोजां मानसिफोरनि थाखाय मस्त दरखार बहाय बयबो माने मिलिनानै मोनसे बिटिसिखौ जोङो एकदम जोंथारनाय रायजो बानायनो हानानै बिदि खालामनो हानांगौ जों जेरावनाखि जोंहा खुनु असुबिदा जाया जानायनि थानायनि परस्पर मोजां रिलेसन सृष्टि खालामनायनि गावजों गाव एसे मोजां मोनलायनायनि बेबायदि अबस्था मोनसे सृष्टि खालामनो हानांगौ जोङो पलिटिक्स दा जोंनि बर' सेंग्राफ्रा अनेकानो पलिटिक्स हाबबाय मोजां खोथा बियो पलिटिक्स हाबबाय मोजां खोथा बे बर' सेंग्राफ्रा जे गोदोफोर आन्दलन खालामदोंमोन दा बेनि उनावबो जा हाबदों पलिटिक्सआव बिसोरो जेन मस्त मोजाङै खामानि मावनो हायो बर'खौ जे उन्नति खालामनो हायो बेनो बिसोरनि मोनसे उद्देश्य जानांगौ प्रथम उद्देश्यआ पलिटिक्सआव हाबनाया जे रायजोखौ जातिखौ भाषाखौ जेन गोजौसिनाव लांनो हायो बेनो उद्देश्य जानांगौ प्रत्येक बर' सेंग्रा सिख्लानि थाखाय बिदि दङब्ला दिनै जोङो जा अबस्था दं बे अबस्थानिफ्राय अनेक साबसिन जागोन अनेकखिनि सुबिदा होबाय सरकार गभर्नमेन्टआ दा खिन्थु अनेक सुबिदाखौ जों लानो हायाखै दाबो अनेक सुबिदाखौ मोना जोङो अनेक स्टुडेन्टसफोर दङ दाबो कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय दाबो बिसोरनो स्कलारशिपफोरखौबो मोजाङैनो मोना बिसोर रेगुलारलि मोना खायसेथ' मोना खायसे स्कलारशिपखौनो मोना स्कलारशिपखौ जों गोदो जोंनि दिननिफ्राय मोनबोनाय जोङो एकदम रेगुलारलि मोनोमोन आं जेला कलेजाव फरायोमोन रेगुलारलि बोसोराव मोनोमोन जोङो 600-700 थाखा जेसेबां दंमोन दाथ' अनेक बारायबाय दा हयथ' 20-25 हाजारानो जाबाय स्कलारशिपआ बेखौ अनेक स्टुडेन्टआनो दाबो मोना खारन प्रसासना बेखौ मोजाङै गाइड खालामनो हायाखै दाबो बेबायदिनो फिसा फिसौ खोथा दङ जेनोखि बर'नि उन्नति आघात खालामो दा प्रसासना उन्नति जायोब्ला बिसोरो गासिबो थाजोबनाय नङा
गोरलै जागोन जोंनि थाखाय मोननो आजिखालि गासिबो डिजिटल वर्ल्ड जाबाय गासिबो मबाइल इन्टारनेट दंजोबो आजिखालि खुनु मोनसे खामानि मावनो थाखाय जोङो थांनांला बाहेरायाव नोंसोर रोङोब्ला न'आवनो थानानै गासिबो खालामनो हाजोबो नोङो बेंकआव थांनो दरकार गैला नोङो बबेबा गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टनि खामानि नांगौब्ला इन्टारनेटआवनो खालामनो हायो बेखौ बेखिनि सुबिदा जाहैबाय आरो अनेक बर'आनो रोंगौ आंथ' समाय समाय आसरित मोनो जे बर' जे फरायनो मोजाङै रोङा मबाइलाव नायनानै बिसोर इउटिउबाव नायनानै ओंख्रि बानायो आंनि न'आव जे खामानि मावो अरलागुरियाव आंनिनो न'नि मानसि फरायनो रोङा बियो खिन्थु इउटिउबखौ नायनानै आंनो गोदान गोदान ओंख्रि संनानै जाहोयो बियो बे बुद्धिया दङ बर'नि मगजाव जे बिदि जुदि हायोब्ला बर'आ सासे बर' सिख्लाखौ जुदि जों लेखा फोरोंनानै मोनसे गिदिर खामानि मावनो जे सुबिदा होयोब्ला आरो बेनि साबसिन जाबावगोन बिसोर अनेक बुजियो दा अनेक सोलोंनो हायो जोंना भाग्यआ मोजां दा एकदम बिटिसिआव खुब शान्ति दंसै गावजों गाव बुथारलायनाय गैलिया गिनांगौ गैलिया एक समाव आङो आंनि न'आव थांनोब्ला पुलिस लानानै थांनांगौमोन आं गियोमोन खारन सोरखौ सोर मा खालामो दा आं न'आव आरामसे थांनानै थायो जों खुनु गिनांगौ गैया दा बे सुबिदा बे शान्तिखौनो जों मोजाङै बेबहार खालामनो हानांगौ दा दिनैनि बे उद्देश्यआ जादों जे बर'फोरनि गिदिर गिदिर मानसिफ्रा लेखा गोरों मानसिफ्रा गावसिनि मानसिफोरखौ मारै दैदेननो हानांगौ बे दैदेननायनि खोथाया बेनो जे केवल आं मन्त्रि जाब्ला बा आं गभर्नर जाब्ला दैदेननो हानांगौ बिदि नङा आङो सासे साधारन मानसि जानानैबो दैदेननो हानांगौ आंनि जे अधिकार दं आंनि जे गियान दं बेखौ फोरोंनो हानाय ओरैबायदि मानसि गैया जेखौ जों इमप्रुभ खालामनो हाया प्रत्येक मानसिखौथ' जों इमप्रुभ खालामनो हायो जोङो मोख्रा मुफुरखौनो मानसिफ्रा फोरोङो जेरै गोसो एरै फोरोङो जोङो मानसिखौ मा फोरोंनो हाजानो ओरैबायदि मानसि गैया जे माने एखेबारे गाज्रिल' खुनु मोजां गुन गैया बिदि गैया बे मोनसे रामायणनि सल'खौ मिथिबाय नोंसोर रामायणनि सल'आ बुङोमोन जे रत्नाकर दस्युआ गावनि बिसि फिसाखौ खांनो थाखाय जाहोनो थाखाय मानसिफोरखौ सिथारोमोन बियो बिसोरनि जा जिनिसफोर दं बेखौ लांनानै बेखौ फाननानै बे बिसि फिसाखौ जाहोयोमोन सानसे सासे साधुआ थांबाय साधुखौ रत्नाकर दस्युआ बुंबाय नोंखौ आं सिथारनोसै नोंनि बे गाननाय जिनिसखौ आं फाननानै जा थाखा मोनो बेखौ आंनि बिसि फिसाखौ जाहोहैजों होननानै बेयो साधुआ बुंबाय नोङो मा सानो नोङो जे एफाबां पाप खालामबाय जिबनाव मानसि बुथार जाहोयो नोङो जे नोंनि बिसि फिसाया नोंनि पापखौ भाग लागोन नामा रत्नाकर दस्युआ बुंबाय आंथ' मिथिया बेखौ थां नों सोङै थां होमबा बुंबाय बियो दस्युआ औ नों खारखोमा लांगोन आंनिफ्राय खारखोमा हो आं नोंखौ नांबाय बे साधुआ बुंबाय मा नों आंखौ नोङो खानानै दंफांजों खाबथानानै गालांदों नों सोंनांफै सोङैबाय बियो बिसि फिसानाव बिसिनाव सोंबाय आं एफाबां पाप खालामबाय मानसि बुथारना नोंखौ जाहोबाय आङो नों आंनि पापखौ भागखौ लागोन नामा बिसिया बुंबाय ओहो आं लाया नोंनि पापखौ नोंनि भागखौ ला आङो बे नोंनि दायित्व नोंखौ हाबा खालामदों आंखौ नोङो आंखौ जाहोनांगौ नोङो फिनांगौ नोङो बे नोंनि दायित्व बियो होनना बुंबाय फिसाखौ सोंबाय बियो नों आंनि दायित्वखौ लागोन नामा ओमफ्राय आं नोंनि फिसा आंखौ जन्म होबाय नोङो आंखौ जाहोनांगौ देरहोनांगौ नोङो मान लानानैलाय हाब्बाब होनबा सानबाय बियो दुनिया बिदिसो आंनि पापखौथ' लावा लानाय नङा फैफिनबाय बे साधुआव खारनानै फैबाय बियो गाबबाय आंनि पापखौ मा जाबाय दाला रावबो लाया होमबा बियो मस्थ' मोजां मोनसे श्लक बुङासै बियो साधुआ ओरैबायदि मोनसे मोजां संस्कृतनि बुंबाय बियो आपि चेदाति पापे भ्याः सद्भे भ्याः पापकृतमाः सद्भं ग्लाने बाबेनायव बिजनाम सान्त्री स्वासी
बुंबाय बियो जे दुनियाव माने रावबो एफां गाज्रि मानसि गैया जे माने शुद्ध जानो हाया गते गाज्रि मानसिखौबो जों मोजां खालामनो हानांगौ मोजां खालामनो हायो होननानै बेबायदि जे जोंनि बे लेखा गोरों मानसिफोरनि दायित्व बियो आंनिबो दायित्व दस्रा आं बायदि जे गोरों गोरा मानसि बिसोरनिबो दायित्व प्रत्येकखौनो जेन सहाय खालामनो हायो जोङो मोजां मानसि बानायनो थाखाय आरो बिदि जुदि दायित्व बयनावबो थायोब्ला जोङो बिदि अनेक उन्नति जासिगोन आंनि साख्रिनि समाव बे समाव इन्डियान पुलिस सार्भिसनि साख्रिनि समाव आं अनेक जायगायाव खामानि मावलायबाय इसिबां बुरजा साख्रि होबाय आङो बर'फोरनो बांसिन हारसाफोरनोबो हयथ' 10-12 हाजार मानसिनो साख्रि होबाय आङो आरो बे साख्रिखौ जायनो होनाय आङो बिसोर दा रिटायार जाबाय खायफा एक फैसा खरस खालामनाङाखै रावबो एक थाखा रावबो खरस खालामनाङाखै 10-12 हाजार मानसि ओमफ्राय जे BLT NDFP मानसिफोर सारेन्डार जानाय बिसोरनो होबाय आङो अनेक साख्रिनो रावबो थाइसे फैसा खरस खालामनाङाखै मोनदों साख्रिखौ ओरैनो दा बेबायदि जुदि एफा बयबो बर'फोरनि थाखाय खालामनो हायोब्ला बियो जोंनि थाखाय मस्थ' मोजां खोथा बियो जाहाथे उन्नति जागोन दा दिनै अनेक देरि जाबाय बयबो दङ बुंनांगौ बारा बुंले आङो रायजोफोर बेखौनो बुंनानै आंनि बक्तब्यखौ आं फोजोबबाय गोजोन्थों जोंनि मानिजाथाव रन्जन शेखर मुसाहारि सार बिथांनिसिम साबायखर थाबाय रोजा रोजा बिथाङा गुसुं समनि गेजेरावनो गोबां बाथ्रा बुंबाय आरो जोंनो गोबां बाथ्रा मिथिहोबाय बे समाव जों मोनसे बांला त्रिपुरि डेन्स बांलादेशनिफ्राय मोनसे मोसानाय जों नायगोन नाव Bangla Tripuri dance will be presented here.
Thank you very much. Islamba समायना रमायना बांला टिपुनि सानायखौ नायनानै गोसोआ जोबोर गोजोनबाय। दा जोंनि इयुननि हाबाफारियाव फैदिनि बिथां बिद्यासागर नार्जारी आदाखौ अननानै फैनानै बिनि फंनैसो बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं खावलायहरबाय। सुंद'यै थेंक इउ। नमस्कार रायजो राजाफोर, गिबियावनो आङो सिबिनां बारग' मेघालयनि हादरसागिरि रन्जित शेखर मुसाहारिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। नैथियाव आं दिनैनि बे आफादखौ सामलायगिरि आंनि आदै असेनि फिसाला हेमन्त नार्जारिनो खुलुमनाय जासिबाय। लोगोसे बर' साहित्य सभानि बिबानारि दहाय एसे सिगाङाव आफादगिरि दंमोन, दा बिथांखौ नुवाखिसै आङो। दा ओंखायनो जयैनो जौसाङाव जेसेबां बिबानारि दं, जौसांनि सिगाङावहाय जाय बिबानारिफोर दं, थान्दैफोर दं, बिथांमोननोबो आं खुलुमनाय जासिबाय। आरो फुंखा सुबुंफोरनोबो आं खुलुमनाय जासिबाय। सोर सोर बुंगोन आं बेखौ मिथिनो हाया, खारन आं सिनायनो मोनाखै। आरो दिनैनि बे सावरायमेलाव नुजाफैनाय ओनसोलनि आरो गोजान गोजाननिफ्राय फैनाय रायजो राजाफोर, नोंथांमोनहा बर' राव, बर' थुनलाइ मोजां मोनो, ओंखायनो गोजाननिफ्राय खस्थ' खालामनानैबो दिनै बहाय नुजाफैदों। बेखायनो आं गोसो सिंनिफ्राय, गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। जोंनि सामलायगिरिया बुंबाय समनि आंखाल आरो जोंनि सेसननि समावबो बारनानै थांबाय, ओंखायनो आं गुसुङै बुंनो नागिरदों। जोंनि बारग' रायजोफोरा बुंनांगौबो बुंखाबाय। आं दिनै एसे आलादा सुरावहाय, जायनि थाखाय आं ससियेल मिडियानि गेजेरजों नाजाबोगासिनो दं बर' रावनि सायाव इमप्रुभमेन्ट लाबोनो, बानान खान्थियाव इमप्रुभमेन्ट लाबोनो, बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गोजौआव दावगानो थाखाय, गावनि जिउखौ बानायनो थाखाय मा मावनांगौ बेखौ आंनि गोसो सिंनिफ्राय आं जा सान्दों बेखौ सुबुरुन होनो मिजिंथिनानै फंनैसो बुंनो सान्दों। आं मेन पइन्ट बुंनो नागिरनायखौ लिरनानै लाबोखादों। दा बिनिखौनो सफा फरायनानै सफा बुंदेरनानै आं फोजोबगोन। रायजो राजाफोर, थुनलाइ सिबियारि नोंथांमोन, जारिमिना दिन्थियो गोदोनिफ्राय जोंनि गेजेराव खौसेथि गैया। बोजों जायगानिफ्राय बहा जायगानिफ्राय जों खारबोखो जों बेखौ मिथिगौ, मानो खारनांगौ बेखौबो जों एफा मिथिगौ, मोजाङै मिथियाब्लाबो। खारैथ' जों खारबोबाय, खारबोनानै बांलादेशसिमबो थांबाय। नाथाय मानो बिदि खारनांगौ, मानो बिदि हालाय हाफाय खारलुं जिउखौ थांहोनांगौ, नोंथांमोनहा एसे सानहाबदो। आंबो सानहाबदों, बिजाब फरायना आं सानहाबदों, आं बेखौनो लिरगासिनो दङ। जों मिथिगौ गोदो बर' राजानि गेजेराव जेरै खौसेथि गैयामोन, गुबुन हारिनि आइजो हाबा लानानै आहमनि दिनावबो जों रायजो गोमानांदोंमोन। खौसेथि गैयैनि थाखायनो जों 1830आवहाय जोंनि जोबथा राजा, बर' राजा होनला आङो, बै समाव जारिमिना कसारि राजासो लिरनाय दङ। डिमासा राजाबो आं बुंला, कसारि राजा गबिन्द चन्द्रआ, जायखौ नोंथांमोनहा इरागदाव होननानै बुङो, आं बेखौ बुंला। गबिन्द चन्द्रआ सिथारजायो लोगो जोंनि जा दखरसे कसारि रायजो दंमोन बेबो जोबनानै थाङो। जों गोमाजायो, जों खारलुं जिउ जानाङो। हाजो खंखराव जा एसे दंबावोमोन बेबो सोमदोन कसारि
मामा थांनाय लोगो लोगो 1834 आव ब्रिटिश हादरमा सिङाव जानानै थाङो लोगोफोर जाहोना मोनसेल'नो खौसेथि गैया बेखायनो बिदिनो जादों 1947 15 आगस्टआव जों उदां मोनदों लोगो लोगो भारतबो गोदान रायजो दादों समनि फाखनाव जोंनि सा सानजा भारतखौबो गोदान गोदान रायजोआव दादों हाजो ओनसोल राव लानानै दानदों नाथाय जोंनि थाखाय जोंहाबो बै समाव गोरों गोरा बर' दैदेनगिरि दंमोन गोरों गोरा बर' लिडार दंमोन किन्तु जों एसे जाम्बा दंमोन आं सानो जायनि थाखाय जों गुबुन हाजोआरि मानसिफोर बादि जों दाबि खालामना लानाखै जों रायजोबो मोनाखै खारलुं जिउ थांहोबाय थानांदों गोसो जायोब्ला बै समावनो जोंबो बर' रायजो दानो हागौमोन बर' राव थुनलाइ जौगाहोनो हागौमोन किन्तु जों बेखौ मावाखिसै जा जानानै थांबाय 1952-53 आव बर' थुनलाइ आफादखौ दानायनि उनावहाय जों एसे बुजिनो हाबाय लेखाबो रोंसिननायखाय जे जोंनि राव थुनलाइयाबो गुबुननि राव थुनलाइ बादि जौगानांगौ नंगौ जौगानांगौ खारन जों मिथिगौ साहित्य संगीत कला बिथिङाव बे मोनसे हारिया जायहानाखि बे मोनथाम जिनिसा बेयो जुनारनि समान ओंखायनो बर' साहित्य सभाया जों लोगोसे गुबुनफ्राबो दावहा नांदोंमोन खौसेयाव फैनानै माबा मोनसे खालामनो रायजो मोनाबाबो राव थुनलाइ माबा जौगाहोनो नाथाय जेसेबां लुबैदों एसेबां दावगानो हायाखै बिदिनो जों जारिमिना दिन्थियो जों जुजियै 1993 आव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मोनदों आरो जों बोसोरनै बोसोरथामनि उनावहाय जों बुजिनो मोनदों जोंनि जा जों लुबैदोंमोन बेफोर जाफुङाखिसै जाफुंनो थाखाय जों आरो आन्दलन खालामबावबाय आन्दलन खालामनानै 2003 मायथाइयाव जों बिटिसि मोनलायबाय जों बर' ओनसोलखौ 6 सिडिउलाव लाबोबाय जोंनि राव थुनलाइ जोंनि जा राइट दं बेखौ मोन्थाइखौ जों रैखा खालामनो जों राहा मोनबाय नाथाय गाज्रि दामान लोगोफोर बिदि जायै जायै उनावहाय आं दा दसे उनाव बुंगोन माखासे सोदोब आं बेखौ गोसो सिंनिफ्रायसो बुंदों दुखु जानानै बुंगोन नोंथांमोना गाज्रि दामोन खारन बे खोथा बुंनायनि थाखाय आंहा खुनु पार्टिजों आंहा लिनिंस गैया आं खुनु पार्टि मोनसेखौ आं सापर्ट खालामा आं बयखौबो मोजां मोनो जाय पार्टिया बर'नि थाखाय दावगागोन आं बेखौ सापर्ट खालामो आरो फैलायबाय 2020 आवहाय बिटिआर गोरोबथा जाबावलायबाय बिटिआर जाबावनानै मा जालायखो दा बोसोरब्रै जोबनानै थांबाय जों नुनो मोनबाय जों बेसेबां मोनखो बेसेबां गोमाखो आं बेवहायनो बुंनो सानदों मा खालामनो रायजोफोर गोदो जेरै जोंनि खोथायावनो दङ दैमालुआ होनो जोंखौ सावहोदोंमोन बे सावहोनाया दाबो नांगाखै खारन बिनि जाहोना जाबाय जों बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैया जों फरायनो मोनदों रामा लंकायाव थांबा होनो राबन जायो जोंबो नुनो मोनदों जेलानाखि जोंनि परिस्थिति आबहावाखौ बै समनिफ्राय बिजे बिजे नायदों होनबा नुनो मोनो जोंनि लिडारफोराबो राबन नङाबाबो सेल्फिश महरै खामानि मावदों हारिनि थाखाय खामानि मावाखै जायनि थाखाय जोंनि बे अबस्था बे दाबादि दुखुनांथाव जानानै फैदों थुनलाइ सिबियारि रायजो राजाफोर आं राव थुनलाइ मोजां मोनो ओंखायनो आं फंसे बुंनो सानदों जों बयबो मिथिगौ राव मोनसे थांनानै थानोब्ला जोंनो राव हारिमु आरो थुनलाइ नांगौ जेरैबाबो जों राव हारिमु आरो थुनलाइ फोथांनानै दोननांगोन होमब्लासो जों गोजौआव दावगानो हागोन खिन्थु नुनो मोनदों खौसेथि गैयैलाय
बर'फोरा जेरैबायदि जों जानांगौमोन गोदोथ' जानो हायाखैसै BTC आरो BTR मोननायनि उनावबो जों बेबायदि हारिनि थाखाय मावनो हायाखै होननानै आं नुनो मोनदों आं साननानै लादों आंहा रावनि बे फारसे हेंथा गोसोयै आं बुङाखै दुखुजों आं बुंदों खारन जोंनि बर' हारिया दावगालाङाखै जोङो आं हमनो हादों आं अनुभव खालामदों आरो जों फासयलांगासिनोसो दङ आरो आं दामानि बर' रावनि हांखोनि खोथा लानानै ससियेल मिडियायावहाय लिरगासिनो दङ दा बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों नोंसोर मिथिगौ जों बयबो मिथिगौ बर' मिडियामा सिगां असमिया रावजोंसो हांखोजोंसो जादोंमोन बिनि उनावहाय रमान हांखोजों बर' सोलोंथाइखौ लानो दाबि खालामदोंमोन दाबि खालामनाय समाव गोबां जिउ गारनांदोंमोन नाथाय मानोबा खारनाव 1975 जों देबनागरि लानांदों मानो लानांदों सोर थांनानै लादों आं बेखौबो मिथिगौ जारिमिनाव नोंथांमोनहाबो जुदि फरायोब्ला मोनगोन आरो जुदि नोंथांमोनहा बै समनि आफादगिरि आरो जाय सासे बिबानारि दंमोन जाय सानैयानोखि दिल्लीयाव थांदोंमोन रमान हांखो दाबि खालामनानै बिनि उनावहाय देबनागरि हांखोनि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन बेखौबो आं मिथिगौ खारन बिथांखौ इन्टारभिउ लादोंमोन आंनावहाय 1 घन्टा 1 hour 59 minutes भिडिअ रेकर्डिं दङ उन समाव जेब्ला आं बेखौ बर'नि जारिमिनखौ लानानै लिरो आं बेफोरखौ लिरगोन दा बेखौ सिगां एडभान्स बुंनानै दोनखानाय जाबाय लोगोफोर बर' राव थुनलाइ मोजां मोनग्रा नोंथांमोन देबनागरि हांखो बाहायनाया 50 बोसोर 50 years 50 बोसोर जाबाय नाथाय नुनो मोनदों दुखु नाङो बर'फ्रा दाबो रिंसारथि फनेटिक्स लानानै लिरनो सोलोङाखैसै अखार औखार प्रथम क द्वितीय क प्रथम प द्वितीय प द्वितीय थ द्वितीय थ आं असमिया मिडियामजों फरायनायदे ओंखायनो आं गाराङाव आं बुङाखैसै आं असमियाजोंनो बुंबाय बेखौ दाबो लिरनो सोलोङाखैसै बेखौ नुनानै आं बानान खान्थिखौबो लानानै आं दुखु मोननानै 2003 मायथाइनिफ्रायनो कम्प्रिहेन्सिभ डिक्सनारि दिहुननो बर' साहित्य सभाखौ खावलायबोदों आगोलनि बै समनि आफादगिरिखौबो आं अनेकबार लोगो हमदों दानिखौबो आं लोगो हमनो नाजादोंमोन खिन्थु बिथाङा क'क्राझाराव थानायखाय आंहाबो देहा गाज्रिखाय आं थांनो हायाखै नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों बर'नि हांखोखौ बोरै लिरो अखार औखार एखार ऐखारखौ बोरै लिरो जोङो जाय देबनागरि हांखोजों लिरो बिसोरोथ' मोजां मानोना बर' राव थुनलाइया देबनागरि हांखोजोंसो जौगानांगोन नाथाय जाय रमान स्क्रिप्टआव लायो बिसोरबो फनेटिक्स रिंसारथि लानानै आं लिरनो खावलायबोदों बे खावलायनाया आं थांनाय 2024 मायथाइनि 1 जुलाइनिफ्राय जागायबोदों दा बिदि जागायनाया 7 मान्थसआव हाबबाय सिगां आं अनेक दिगदार मोनदोंमोन सौथुदोंमोन आं रायजादोंमोन दा 5 दाननि उनावहाय लासै मानसिफोरा सोलोंनो दावगालाबाय नोंथांमोनहा मिथिगौ ससियेल मिडिया जेरै फेसबुक वाट्सएप मेसेन्जार इउटिउबावहाय रमानजों लिरनाया 100%नि बिथोरावहाय 90%आ गोरोन्थिजों जेखौनो ओंखामखौ एजों लिरनांगौ बिथांमोना केजों लिरो जेखौ आंखौ लिरनांगौ बेखौ बिथांमोना सर्टजों एजि लिरो आं बुंदों गेजेराव एन होबा मा दस दङ बिदि जानो नाङा बि आरो दि लिरो बिनि उनाव आइ दिनि उनावहाय आइ होबा मा जायो देयर इज नो प्रब्लेम जों नाजाया आरो खायफाबा आंखौ बुंदोंसो नोंथांहा मा नांसौदों जोंनि गोसोआवथ' जों लिरगोन नाथाय बिदि लिरबानो जायाथ'
लिरनोबो रोंनांगोन लिरनोबो सोलोंनांगोन हारिनि थाखाय जों साननांगोन हारिनि गोजों इयुननि थाखाय जों साननांगोन बिदिसो जों लिरनांगोन लिरहोनो थाखाय आं फन कनभार्सन सार्ट रमाननिफ्राय देबनागरिनिफ्राय रमान आंखौबो लिरो बेखौबो आं फोसावगासिनो दं आं नुनो मोनदों 50% मानसिफोरा जायनोखि ससियेल मिडिया व्यवहार खालामो बिथांमोना एसे सांग्रां जाबाय नाथाय दाबो 50% दंबावो बिथांमोना सांग्रां जायाखै आं सानो बे बेलायावहाय बर' साहित्य सभा दावगाना फैनांगोन आं थांनाय 6-7 मान्थस बर' साहित्य सभाखौहाय मोनसे सेल बा इउनिट अपेन खालामनो खावलायदों जायनिखि सेल बा इउनिटआ जे ससियेल मिडिया हक बा एग्जामनि कुइसन पेपारानो हक बा जिखुनु माबा जुदि हक बेखौ जाहाथे नोजोर होनानै गुरैयै खावलायो आं जेरै खावलायदोंमोन खावलायबाबो नाजायाखैसो आं स्क्रिनशट खालामना होदों दा बे होनाय लोगो लोगो दा मोजांनि लामायाव फैगासिनो दं आरो बर' रावनि सोमोन्दै आरो बुंनो सानबावनोसै आङो मिरु सरकारनि साकरियाल हिसाबै मणिपुर मिज'राम मेघालयआवहाय साख्रि मावनो आं खाबु मोनदों बै समाव आं नुनो मोनदों जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रग्रामबाबो जेब्लानाखि जों मणिपुरि अफिसार इनभाइट खालामो मणिपुरि मिनिस्टार इनभाइट खालामो बिसोरो 100%नि बिथोराव 90% मणिपुरि बा मिज'जोंसो बिसोर लेक्सार होयो बाखि जों गुबुन मानसि थाबावनाय मानसिनो जोंनो 10% 5 to 10%ल' बिसोर इंराजिजों बुङो जाहाथे जों बुजिनो मोननाय नाथाय नुनो मोनदों जोंनि बिटिआरआवहाय आगोल बिएससि गेजेर जरावनो बिटिसि दानि बिटिआरआव नुनो मोनदों जोंनि गोरों गोरा जायनिखि दैदेनगिरि बिथांमोनखौ नुनो मोनदों जे 90%खौनो हारसाजों बुङो 10%ल' बर'जों बुङो बिदि बुङोब्ला बर' रावनि इयुना मा जागोन आं सानो 30-40 बोसोरनि उनावहाय बर' रावनि मानदण्डआ मासिया थानाय नङा समाया जोबनायनि थाखाय आंखौ फोजोबनो थाखाय आंखौ बिथाङा बुंलांबाय ओंखायनो आं फरायसाफोरनि सायाव फंनैसो बुंनोसै जोंनि भबिसतआ इयुना छात्र छात्रिफोरनि उपराव निर्भर खालामदों ओंखायनो जोंनि फरायसाफोरा थांखि लानानै फरायनांगोन सिमां नुनानै गोजौ सिमां नुनानै फरायनांगौ होमब्लासो जों थांखियाव सहैगोन गोजौ थांखियाव सहैयाबाबो जों एसे गाहायावबाबो सहैगोन नाथाय जों नुनो मोनदों जों बर' गथ'फोरा फरायनायाव गैला आजिखालिथ' राजखान्थियारि हाबाफारियाव नांथाबनानै फरायनाय समायखौनो ओरैनो थांहोबाय आजिखालि बे डिजिटेल मुगायावथ' अनेक खोथा दंसै डिजिटेल मुगायावहाय मबाइल नायै नायै बर'फोरा फरायनाय समखौनो बारहोबाय आं सानो इयुननि जिउखौ दानो थाखाय जों जाखांबोनाय फरायसाफोरा मबाइल बा डिजिटेल मिडियामखौ एसे बाङायखौ बाहायनांगौ गावनि फरायनायखौ गोसो होनांगौ होमबासो नोंसोर बयबो थांखियाव सौहैनो हागोन जों बर' हारिहा मुलाम्फा जागोन जोबनायाव बयखौबो खावलायनोसै लोगोसे बर' साहित्य सभाखौबो खावलायनोसै फैदो रायजो राजाफोर बर' राव हारिमु आरो थुनलाइ जौगानो थाखाय ज' दावगादिनि जोंनि गेजेराव थानाय एना एनि मेगन सानाय आखल आखुखौ गारदिनि ज' खौसे जानानै दावगादिनि जों मिथिगौ टुगेदार विल साक्सिड जयै जों देरहासार जागोन देरहासाराव मासि जों मोनगोन बारा बुंलिया एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ